Smartphone naलाय गथ'फोरालाय ओइ बा कालार की बा माथो लारि लारि मुदांनाय मुदांनाय थांदोंमोन ओरैनो बा हिर'सो माथो बा दे माबा हाबा जाहैदोंमोन हा दा भिडिअ बा राखिदोंमोनलै सिगाङाव नोंथां मुदांनाय नोंथां थांदोंमोन र' हाबा जाहैदोंमोन माखौ अनसुमानि नंगौ ए मुनि हिजावलाय मुनि अनसुमानिया ना ओइ मा होनो इखो तामुलपुर मा गामिमोनथाय इखो मैमारिसो ना मा होनथाय नंगौ ए बुरि ना सिख्ला ओरैनो बुरि र' बारा एसे नंगौ बुरिद्रायबो नङा सिख्लाद्रायबो नङा गेजेर गेजेरावनो ए गथ'लाय साबेसे दोङो गैया गैनायालाय इफोरो गैथ'आ नोंथांनाव बहा थांदोंमोन ओइ आं बेलेग जांदों एसे नैबे फट'ग्राफि मा फट'ग्राफि इयो लाइक मा होनो बिदिन्था बर' आरैनो नामा गोदान जाफुहांनाय बानायदो नंगौ नामा ओरै ना ओरै बोरो दङ माथो गैला नै बिसोरो माने नाइट शुटआव हराव माबा फट' थिखांफैदों नंगौ जोंबो माबा लोगोनि हाबा जानो थांदोंमोन जोबोर मोजां नांदों नोंसोर लोगो मोननानै दा अननानै जकि ब्लगनि माबाफोरा साबसक्राइबारफोरा नायनानै मोजां मोनबा बरिया कमेन्ट हरबानो जाबाय आरो माबा बिथांखौ सापर्ट होबानो जाबाय जोंबो मोजां नांगोन नोंथांमोननि अननायाव होमबा आंखो एसे थनसै ओरै देखायलायदो नोंथां आरो मा गिफ्टखौ मा लांनाय नों हाबायाव लोगो आं गिफ्टखौ माबा लाङाखै इमान गिदिर लाङाखै माबा फिसा लांदों आङो गिफ्टआनो जाबाय आंना माबासोमोनलै मा होनो बाल्थिं नङालै आंना माथो मालाय बे गारबा गिदिर लाङाखै आङो गारबाखौ लांबाय आङो देंबायलै आङो मानसिया नंगौ ओमफ्राय नोंलाय मा जाखो मा आं माबा गय जाबोदों गय फोराननाय ओंखामजों मा जाखो ओंखामजों माबा जाबायलै आं मा जाखो बर'नि अमाखौनो जाबोबाय आङो नों ओंखामजों अमाखौल' जाबाय आरो बाखि मा जाबावखो बाखि बायदिसिना माबा जाबाय दे बे बायदिसिनालाय माइलाय बायदिसिना बानलु संख्रै ओरैनो माबा माबि जाबायलै आं माबि बारा गोबाव खालामजाजायाव मानो होनबा अखाबो हायां बोथोरा नुवाखै माथो अखाखौलाय अखाया हाथ'नाय नङा नंगौ माबा आरोना दोमैलु जादों दोमैलु हागोन ओरैनोथ' हालाय थांलाय दयबो हादोंमोन इसे आरो हाबावगोन अखाया हागोन ओमफ्राय नोंथाङा डायलगफोरखौ बहा सोलोंसानो ओरैनो डायलगखौ रोंखागो ए नंगौ सोलोंनोबा आंजों फैजागोन नंगौ ए गामिया मा नोंथांना गामि आंना माबा जायनुपुवा खायनुपुवा होननाय मोनसे गामि थायोना नंगौ बे गामिया जायनुपुवा माने बर' मा गोदै माने बुजि मोनाखै आङो बर' माने थांबाबो थांस' हायि ओमफ्राय मोनजायो होनोलै नंगौ दा नोंथांलाय हाबा जाबाय नामा आङो हाबा जायाखै माला लानो सानखो जागोनलै बेखौ खोन्थानो हाया आं खिन्थु लाखै जागोन सोरबाफोर मोजां नुयोबा फसायोबा कमेन्टआव खोन्थाहर लागोन आंबो एक्सेप्ट खालामगोन आरो ना नंगौ लागोन आङो दा नोंथांखौ माबादि मिथिगोन देलाय नोंथांखौ दा सोरबा मिथिनो बारा टाइम नांनाय नङा लोगोफोर मानो होनबा जकि ब्लगखौ बुंहरबानो जाबाय कमेन्टआव नंगौ बेखौ आं नांगौमोन आंखौ मोनगोन टेनसन लानाङा आंखौ मोनगोन आं सिंगोलैनो दं आं नेगोन नोंसोरखौ अननानै लोगोफोरा सापर्ट हो जकि ब्लगखौ दासो गोदान खुलिहांनाय जाखांफुनाय बर'नि सासे माबा आरोना स्टुडेन्ट बेसराया एसे सापर्ट हो अननानै लोगोफोर बेखौ देनां लास्टाव जमा जों पार्टि जागोन दै जों बेनाव पार्टि मा लोगो माबा बिखा अमा जागोन जों नाव अमा जागोन नोंबा अमा जागोन अच्छा जागोन अमा जागोन जोङो दे होमबा आं बारा गोबाव खालामला र' नोंथाङा ओमफ्राय लोगोनि हाबायाव एसेबां हर जाबाय दा
मा लाबोदों नोंथाङा मादो थांदोंमोन हाबायाव आं दुखिया मानसिलै आं माबाजों फैदोंमोनलै साइकेलजों फैदों साइकेला बोरै साइकेला आंना साइकेला ओइ नैथिं दंलै नै माया नैबे साइकेला बेनो आंनिया अ साइकेला बेनो अ मोजां मोजां बे आंनि माबा KTM दे खनसे माबा एक्सन होलाय साइकेल सालायनायनि देलाय बिनो नंगौ नांलाया खोमालै ओरैनो साइकेलखौ बेबायदि गाखोयो अ अ हेन्देलाव हमबाय अ ओमफ्राय बेखौ आथिंखौ पेडेलाव गाबाय अ ओमफ्राय बिदि सालायलांसै आरो ना अ आरो साइकेलखौ ना होमबा लोगोफोर ना नोंथाङा बे साइकेलाव सोरबाफोर सिख्लाफोरखौ सिखांबायमोन नामा थिखांफेराखैलै आं सिंगोल मानसि ना मोनबा थिखांगोन नैबे किरियाव आं मोनबा दा थिखांगोन बे किरियालाय बेसे दामिनि किरिया बारा नङालै माबामोन ओरैनो बुंनो थाङोबा माबा 12,500सो गोलैगोन खोमा दा बे 12,500नि दा सिख्लाफोर थांनो हागोन जानांगो हागोन सिख्ला थिखांगोन आङो लाखैनो उनाव जाबा थिखांगोन नोंथांमोना फसायोबा आंखौ कमेन्ट हरदो गाइस बरिया कमेन्ट हरबानो जाबाय आं बरिया लागोन नाम्बारफोरखौ उनाव मोनगोन लाखैना ना आरो बिथांखौ इन्स्टायाव फल' खालामबानो जाबाय खोनाबाय आच्छा लोगोफोर होमबा आं बाय बाय दे थेंक इउ फर वाचिं लोगोफोर दिनै लोगोनि हाबा जानो थांदोंमोन एसे इन्ट्रेस्ट खालामना फैबाय जोंना लोगोफोरा नै बिसोरनोमोन दोङो थांसै जोङो न'आव दा बिराद हर जाबायबो आरो दंबावोमोन गोबां दंबावोमोन दा थांजोब्बाय हरबो जाबाय नालाय थ' लोगोफोर मोजां मोनदोंब्ला दिनै भिडिअखौ एसे लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो सोरबाफोर आरो गोदान माबा मा होनो नोंथांमोना आंनि नैबे चेनेलाव नायबाय थादोंब्ला दा भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैग्रोयो अके लोगोफोर बिदिब्ला बाय गुड नाइट टाटा